नोंथांनि समस्यायाव दिनै लामा गोदाननि बानायनाय ओमफ्राय दालां गोदाननि बानायनाय मोनसे गोजोननाय मोनदों। एसे आवगायावनो बेखौहाय बेखेवनांगौमोन, नाथाय माखासे समनि आंखालाव बेखौ लानो हायाखै आरो बे कड अफ कन्डाक्ट नांबाय। जेथिया रायजो राजानो लुबैदोंबा बिनि सिगां एसे माबा बेखेवनानै देखायदो, जेरावहाय सेंसना अलरेडि जाखाबाय आरो बे जोंनि बिटिआरनि सेंसन नङा, बे स्टेटनिनो आरो सेन्ट्रेलनि बे मोनसे स्किम। दा बेवहाय जोंहा मोनसे कनफिडेन्स फैदों आरो बेयो बिटिआरजों सोमोन्दो गैयै हिसाबै बेखौ स्टेटआ आखायाव लानानै मावलांबाय थागोन आरो बिभिन्न जायगायाव दिनै लामा आरो बेबायदिनो दालां जों बेबायदि गोबां जायगायाव दिनैहाय बेखेवनानै होबोबाय। रायजो राजा बेखौ लानानै जोबोद गोजोननाय मोनदों, जायनि फलाव दिनै जोंनि बे ओनसोलाव लामा दालां बान्दो बेनिनो मेन समस्या आंनि 13 नम्बर चिराङाव आरो गासै 40टा समस्तिनि गेजेराव आं बुंगोन जे 13 नम्बर चिराङानो सबसे गाहायसिन थाखोनि समस्ति, माने आनडेभेलप समस्ति। दा बेखौ मोनदांथिनानै रायजो राजायाबो आरो गासै इन्टेलेक्सुयेल लेभेलनि मानसिफ्राबो दिनैहाय आरोबाव जोंनि मानगोनां प्रमद बर' सारखौनो लाबोबावनांगोन आरो बिथाङानो चिफ जाफिननांगोन होननानै दिनैहाय दिनै गोसो गोथारै दिनै रायजो राजानि गेजेराव हाबनानै दिनै इलेक्सननि जिनि प्रचार अभियान बे बिथांमोना खामानिखौ मावबाय थादों।